सासे बिहावा बिहामजोखौ मोजां मोननानै बिहामजो माथो गोबां जायो सोरखौबा मोजां मोनो आफायाबा दा सिगांनि मोसानानै थांनाय बिहामजो ग्रुपनो फैला फैलानि आफा खायला आफा जायो बिहाव बिथाङा बिहामजोखौ सोरखौ मोजां मोनदों बाजौ बिथाङा बिथांमोननो गोमोथाव मोनसे बिलाइ होनाय जादों आरो बाजौ गोमोथाव बिलाइ रावनावा दे रायजोफोर गोमोथाव बिलाइ आरोबाव जौसेखौबा जोंना आरोबाव मुंखौबो बेबो बिहामजोखौ मोजां मोननानैसो होदों बेबो गोमोथाव बिलाइ जोंना आरो सतीशा बिहामजोनि मुंखौ आं सोंदोंमोन बिथाङा बुंदों नांलायलालै होनदों आरो बिथाङाबो 1 लाख गोमोथाव बिलाइ होबाय दा बे बिलाइखौ बिहामजोफ्रा लांफैबा मोजां जायो नामा ओमफ्राय आंनिबा मोखाङाव खोबथेनो मोना बिहामजोफ्रा बिहावनो एसे नायस्रांनानै फै मोखाङाव नायनांबाय मा खायलें बिलाइ नै बे गोमोथाव बिलाइ गोजोननाय थाबाय बेयावखौ एसे नायनानै थांदो बार खुलुमबाय थानांगौ बारा मोजां जानाय नङा गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय जोङो माने बैसागुखौ मोजां मोननानैसो दसे मोसाफैनानै दहायसो फार्स्ट 10 मिनिट आधा घन्टाल' प्रेक्टिस खालामफैदों इन्टारेस्टनि थाखाय आरो बेबायदि माने एकदम माबा खालामनानै गोबावनिफ्राय प्रेक्टिस खालामना मोसाफैयाखै आरो जों दहायसो आधा घन्टा एखायनो जानला माला जाबाय आं बुजिदों बिथांमोननि मोजां मोननाय माने मोसानाय प्रेक्टिसखौ माने बिहाव फैगोन नालाय बिहावनि सिगाङाव माबा मोनसे सिखारनो होननानै माने बिथांमोना मोसादों आरो दा बिहावाबो गोमोथाव बिलाइ हरबायना गोजोननाय थाबाय दानिया नैथि रन्थिबारि बिहामजो बिहामजो मोसाखांनायनि उनावसो बिहावखौ फिथाइ होनाय जागोन दै रायजोफोर आखाइखौ मैला मैला मोसागासिनो बिहामजो ग्रुप रन्थिबारिनि